दे आखाइ दिखाना नोङो जिसुनि मुङै दे आखाइ दिखा हारसिं दे आखाइ दिखाना थाबायनाय जिसुनि मुङै दे थाबाय जिसुनि मुङै दे खाथियाव हमथा खालाम दे जिसुनि मुङै दे जिसुनि मुङै हालेलुया दे थाबाय जिसुनि मुङै थाबाय दे थाबाय जिसुनि मुङै हालेलुया बुं दे हालेलुया सेमोननिफ्राय जादों सेमोन अक्ट'बरनिफ्राय औ नों मा जायामोन माबा सखा ना मा जादोंमोनथाय प्रेसार जादोंमोन नामा ओहो प्रेसार नङा सखा जादोंमोन सखानिफ्राय थाबायनो हायि जादों नों दा बिसिम नोंखौ सोर लाबोखो सोर हमना बेटारिजों फैदों बेटारिजों फैदों दा बिसिम फैनाया सोर हमनानै लाबोदों एसे ओमफ्राय सखा दे ओमफ्राय जिसुनियाव फोथायोब्ला जिसुआ सोखायोना सोखाया सोखायो जिसु हायथ' जेबो गैया इसोर मावनो हायि जेबो गैया जिसुनाव फोथाय नोङो थाबायगोन आरो थाबायनो हायिखौ जिसुआ जेरै लेंग्राफोरखौ थाबायदों लेंग्रिखौ थाबायदों गोथैफोरखौ फोथाङो जिसु मावनो हायि जेबो गैया ओमफ्राय नों मा थाबायनो हायो ना आं बारा थाबायनो हाया नों बारा थाबायनो हाया बेनिफ्राय नों मा जायामोन थांलाय दैज्लाङाव आगस्ट'आव जादों बिदिनो न'आव बायदिसिना मावनायाव हा थिखांबाय लिरनायाव न'आव मानसि गैयिनि ओमफ्राय थिखांनानै खें साबाय ओमफ्राय मुलि जाबाबो हामला ओमफ्राय खाथिला मुलियानो आदसा दा नोंखौ बेनिफ्राय हमनानै लाबोदों नामा आदसा नों बेनिफ्राय खय बोसोर जाखो नोङो बेबायदि पेरालाइस बायदि थाबायनो हायि जानाया दा बे बोसोरनै जासिगोन नोङो जिसुखौ फोथायो दा जिसु मावनो हायिथ' जेबो गैया जिसुनाव बाथ्रा खालाम जिसुआ जोंखौ अनथारो आरो जिसु बादि अनसुला बे संसाराव जेबो गैया बेल' अनसुला आरो बेनि अनगायै रावबो गुबुन मानसिनि अननाया दान्दिसेल' नाथाय जिसुनि अननाया अराय सम दे जों नोंसोरनि थाखाय बिगोन नोंसोर अननानै बयबो गसंनानै बिनि एसे साया खोख्लैदों नोंसोर आखाइ खबजोबना था दे नोंसोर मेगन मोसोब नोंसोर बयबो दे जायफ्रा बेमारिनि थाखाय बिनानै होगोन अन्धगाफोर गोबाव सम पेरालाइस बायदि जाना थाबाय बिसोरनि थाखायबो जों बिगोन आंनि फोरबो आंनि इसोर आंनि फोरबो आंनि इसोर आंनि फोरबो आंनि इसोर जिसु नों मावनो हायै जेबो गैया नों गोसो जायोब्ला दानो बिसोरखौ थाबायहोनो हागौ नाजारे जिसुनि मुङै जों बुङो बिसोरो गोख्रों जाथों थाबायनो हाथों नाजारे जिसुनि मुङै जों बुङो बिसोरो गोख्रों जाथों थाबायनो हाथों फोरबो बिसोरखौ सोखादो बिसोरो जेरै सोखा जानायखौ मोननाय बादि फोरबो बिसोरखौ बासायदो जेरै बिसोर बासाय जानायखौ मोननाय बादि नोंखौल' जों बाख्नायो हालेलुया हालेलुया नोंनि बोरदों नोंनि जोबनाय अननायजों बेखौ
बिसोरनि थाखाय जों फोरबोनि बिनाय खुलुमो मारे खनसे दे अ जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि मुवा गोथाङा जेरै जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै जाबोदों हायावबो बेबायदिनो जा जोंनि जानो नांगौखौ दिनै जोंनो हो आरो जोंनि दाय खालामखौ दिनै नागार जेरै जोंबो जोंनि दाय खालामखौ दिनै नागारो आरो जों कन्देम खालाम बबे खालामखौ जोंखौ बोखां खुलुमो मारिया मुंखौनाय फोरबोनि दिनै गोसो दं हिन्जावफोरनि मागावनो बाख्नाय जाग्रा आरो बाख्नाय जाग्रा नोंनि गोरबोनिफ्राय जिसु गोथार माने जोंनि बिमा जों पाबिफोरनि थाखाय बिफा आरो फिसा गोथार जिउआ बाख्नाय जाथों सानफ्रोमबो बाख्नाय जाथों जिराय जिराय बे सासेया थाथ'दों सासेया थाथ' दे आखाइ दिखां दे आखाइ दिखांनानै नोङो जिसुनि मुङै दे आखाइ दिखां हारसिं दे आखाइ दिखांनो थाबायनाय जिसुनि मुङै दे थाबाय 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 जिसुनि मुङै दे खाथियाव हमथा खालाम दे जिसुनि मुङै दे जिसुनि मुङै हालेलुया दे थाबाय जिसुनि मुङै थाबाय थाबाय दे थाबाय जिसुनि मुङै हालेलुया हालेलुया बुं दे हालेलुया हालेलुया थाबाय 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 जिसुनि मुङै आगानसे आगाननै आगानथाम दे जिसुनि मुङै जिसु हालेलुया हालेलुया आखाइ खबनानै हालेलुया थाबाय जिसुनि मुङै हालेलुया हालेलुया गसं थाबाय बैयाव थाबायनाय बे हमनानै लां बैयाव दे हमनानै लां दे बै हम दे हमबाय दे हम दे प्रेइज तलद बैयाव हालेलुया दे थाबाय दे आखाइ खबना दे प्रेइज तलद थाबाय खार दे फै थाबाय दे जिसुनि मुङै दे खारबाय ओरै फै लाबो दे जिसुनि मुङै आखाइ खबना दे प्रेइज तलद हालेलुया आथिं दिखां दे जिसुनि मुङै हालेलुया जिसुनि मुङै प्रेइज तलद जिसु जिसुनि मुङै जिसु मावनो हायै जेबो गैया हालेलुया जिरायदो जिसुआ बाख्नाय जाथों थाबाय आखाइखौ दिखां दे थाबाय जिसुनि मुङै दे गोबारै थाबाय आखाइ खबनांगोन आखाइ दे जिसुनि मुङै प्रेइज तलद हालिलाबुं गोबारै हालिलाबुं हालेलुया गोबारै दे थाबाय जिसुनि मुङै थाबाय गोबारै हालिलाबदो गोबारै आखाइखौ हालेलुया ओरै लाबो हालेलुया दे जिसुनि मुङै दे थाबाय जिसुनि मुङै दे प्रेइज तलद हालेलुया दे आथिं दिखां बेखौ दिखां थाबाय जिसुनि मुङै हालेलुया जिरायदो